Lumaysana perang moनसे गोदान ल'सआव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरबावबाय सय बाजियाव जुगफबनाय महर लानसिनाफोर दामगै इनिफ्राय ब्लाउसखौ फरायजोबबाय लोमजाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो बबे लामा गेजेराव फैनानैसो नोंथांमोनखौ इन्ट्र' मारि फैबाय आरोना माने ओंखारबोनायजों पार्सेल लाबोग्राया फन हरनायजों आरोना ओंखायनो बेयाव थाथ'नानै नङाबा बबे इन्ट्र' मारिगौमोन आंबो मिथिया आरोना जेराव थांदों बेयावसो मारिगौमोन खोमा पार्सेल आरोना आजावबायबो आङो नै फिसालाजो सोनाफोर फिसालानि आरोना बेरे बिमा फिसाजों ओंखारदों एफाजोंनो फैबाय नालाय दायो लाबोदोंबो होननो हागौ ओमफ्राय लाखिनानै थाग थिग फन हमबाय मोनथिबाय लाखिखाबाय दिनै जेबो बुंलायाखै ए नों मिनिगोन दे देलाय मालाय ना मा जाबाय दे जाबाय सुना ओंखादो बेखौ सोनानै लानोसै नै आं दालायसो खेवनानै नायबावनो दा मालिकआ स्कुल गबा नायथोंसै भेजाल गैयिनि भेजालसो थ' जाबाय फैदो गाखोदो उरायफिनसैलाय जोङो बोरैबा दोहो दोहोथार आरोना हेलमेट गाननोबो गोसो जाया थावबाबो ट्रिप सोनानै लाबाय नोंनियाव थागोन ना हमथागोन ना आंनाव दे सिदा सिदि ओमफ्राय आङो पस्ट अफिसाव हाबफैजेननायखौथ' लानो हायाखिसै आरो ओंखारनो लागा समावसो ग्रोब लाबाय आरोना सुनाफोर जाबाय खामानिया नायदो ओमफ्राय सासे सुबुङा आधार कार्ड बानायो नालाय आं बेयावबो सोंदोंमोन बेनाथ' आधार कार्डआबो जायाखै बै समाव टाइटेल अभुद्र उल्टां फाल्टां जानानैहाय आथिंखौनो रम रम मोनजोब्बायमोन दे जागोनथ' जाहैसै आइदै बेस्रा फिसाजोबो जा खस्थ' मोनबाय आरोना ओरै थाहां ओरै फैहां आयौ 1 घन्टासो जाबाय खोमा आङो बे मटर गारिफोरखौ नायबानो मिन्थिखागोन आरोना बेनि मानसिफ्रा गासिबो बेयावनो हाबजोबनाय नालाय होनबा बेसेबां भिर जागोन लाइननो आगोलावसो सोनो मोनोमोन आरोना नों आं पाब्लिकआबो सिङावहाय दाना मोनला ओमफ्राय बेलेग मेथाइसो जागोन बिमानि थाखानाय चक्लेटखौ जाबावा जाहैदों ओरैबादि 80 बोसोर जाबाय ओमफ्राय आं दिनैसो मबाइल दखानाव फैबाय आरोना लबार खानायनो दङ दासिमबो फैदो सोंनां नायनोसै एसे टाइम नांबावो फिसालाया गथ'नाय नङा बेयावबो ओमफ्राय आधा घन्टासो नेथाबखानानै जाबाय आरोना ओरैबादि खेलें खेसें गुलुं गुजुं फिसाजो थानो हाथारलामोन बै आगोलाव फाहामहोनाया बेयावनो हाबफिनदों आरोना आङो जाबाय जानायालाय जाबाय नालाय आरो माथोबाव थांफिनसै ओरै फैदो गाखोदो दे ओरैहाय ओरै फै सौफैबाय सनाफोरजों गोलोमफ्रुबोजोब्बाय आरोना ओंखामबो उखैबोजोब्बाय दै गांबोलायबाय आरोना आदार जादों मालाय ओमफ्राय जाबोबाय जाय खामानिनि थाखाय ओंखारदोंमोन जाबोजोब्बाय आरोना मोननैल' खामानिनि थाखाय ओंखारखादोंमोन मोनसे पस्ट अफिसाव थांनाय ओमफ्राय मोनसे मबाइल फाहामनाय आरोना ओमफ्राय मोनसे दंबावोमोन अनलाइन दखानाव हाबनाय ओमफ्राय बेखौ अपसनावसो दोनखादोंमोन आङो हाबबाय हाबाबा दिनै गैया होननानै आरोना न'आव लोंदो जाबाय मेथाइया 20 थाखानि मेथाइ मोनजाबाय मालाय आदानिसोमोन नों मानोथो जाखो ए आदा लायबावसै नों जानायखौ फाइभ आदा जाया दे बेखौ दे जादो दे थारमाने गाव मोनसे बिदा मोनसे लादोंमोन नालाय गावनिखौथ' गाहा थुमबोखाबाय मबाइल फाहामबाय थानाय समावनो ओमफ्राय मोनसेखौबो न'आव फैस्लाबनानै थुमबाय आरोना थाइबानि बे आलु फाजा बायदि मा होनोथाय मिथिलायलां आं बेखौ आरोना क्रिमफोरनिफ्राय जाग्राया बेखौ ओमफ्राय दालिजों ओंखाम फोमोननानै गालांदोंमोन ओमफ्राय पटल एवनोसै फिसालानो गनाय टाइमा जाथ'वाखै ओमफ्राय दावदै रुबायना आं फैस्लाबदोंमोन आथिं आखाइ सुनानै आरोना फटाफट मावनानै खालामग्रोसै बेफोरखौनो गावनि फैसा दोननाय गावनि फैसा बख'नायावनो बेसेबां खस्थ'ना अफिसनि खामानि नालाय आरो माथोबाव जि भिरखामोनहाय आयौ आजां गाजां भिरखामोन ओमफ्राय माने मैया बन्द'मोन जाहैदों आरोना ओंखायनो भिर ओमफ्राय मैया थांनो ओंखारखादोंसोमोन थांबा लससो जाखागौमोन आरोना सिनाफोर फिसाजोनि 28 लाख फैसा बख'हैदां ओइ माबा सुकन्या उन्दैफोरनिया एकदम जि गोबाव जाबाय आरोना आङो दोनहैया ओमफ्राय बिफाया दोनहैनांगौब्रा एखमबा ओमफ्राय खिन्थु गावबो होबाथाय गावबो बावो आंखौबा बिदि बुंहरलायो आरोना आंहाबो बावलायलाङो ओमफ्राय बेखौनो मोजाङै मोजां थांनानै थाथों होननानैहाय माने ओरैनो 1-2 हाजार सोनानै दोनहैदों आरोना मा जाखो बिदिनो इमारजेन्सि जाफैगोन साननानै आङो आं देखायला दे संनानै गालांखादों दालिजों ओंखामखौ जेने थेनेबाबो जादों मा ओमफ्राय आहा सनाफोर नै दख'ना गोदानखौ सुदों आरोना फुङावनो सुदोंमोन ओमफ्राय दे ओमफ्राय थांनाय समाव अखा दोमैहांहां जादोंमोन नालाय बे रानफुनलाखाथार जिखौ आङो थिखोनानै गालांदों आरोना दाख्लै बायनाया आनैनिफ्राय लानाया ओमफ्राय रानखासिगोन बे बिजौआव एसे दंबावोमोन दा सान्दुं नांनानै बरिया जाखासिगोन आरो नै सान्दुंआ नांफैहांबायानो माइदि खरा नालाय नै माइदियानो खारख'वा ओंखामानो आरोना
ओंखामैनो गानसै नामाथाय आङो जि सुदों आङो फिनब्रै फिनबा ओमफ्राय निरमा एसे होलायलायनानै बुदों आरोना आङो दानाय मानायनि एसे मैला स्रोबोमोन नालाय बुस्थुआ ओमफ्राय दा मैलायाथ' गैला खिन्थु ओंखामायजों खारख'वा जालायलायदों आरोना नै दे माला गाननाय जायो र' बायना सुनाफोर लाखोमानो रोङा आरोना जाखिनि गांसे बायो बेखौनो नोंथाङा मोजां सेयार खालामो आरोना थ' गाज्रि मोननांला आरोना बेखौबो मा देखायबाय थायो होननानैहाय देखायनो लुगैनानै स्राय देखायलायबाय आरोना आङो नै देखायबावबायसो बिराद गोबाव जाबाय बेस्रा साइकेला दांजायो आरोना दुर्गा फुजानि सिगांनिफ्रायनो दांजायाखै जेरै सिङाव सोनानै गालांदों बे बिदिनो दङ माने समायानो मिलायाखै आरोना साइकेल सालायनो बोरैबा जागासिनो दङ र' लागावथारनांसिगोन आरोना ओमफ्राय फाहामबाय आङो कभारखौबो बेलेग होनो नागिरदोंमोन आरोना ओमफ्राय बे जेराव बानायहोदों बेयाव कभारानो गैयामोन बेलेग दखानफोरखौ खिथाहरदोंमोन हरनायालाय गावसिनो दंमोननो ओमफ्राय आं थांबानानै थाङासै आरोना नै जि अबस्था गाज्रि जाबाय बै आमोलनि गोदान गुफुर कभार आं नायदो बेखौनो लागासिनो दं सोनाफ्रा आं दह'लायनाय दालि ओंख्रै माबा चक्लेट दागो दह'लायनाय आरोना एसेबाबो सेफटि आरोना कभार थायोबा ओंखायनो लाथ'नोसै बेखौनो गोदान बायनो हासान्दै ओमफ्राय दा एकदम नै लबारानो थोरोब मोनथाम खालामनानै हरबाय आरोना आंहाथ' मोनसेल' खानानै दंमोन दा मोनथाम खानानै थाबाय 1 घन्टा 1.5 घन्टासोनि उनावसो बोखानो थिनदों आरोना बेनिफ्रायहाय 350 लाबाय आरोना ओमफ्राय फुरा सेम आंनि सिगांनि बायदिनो मोनफिनबाय माने स्टिल कालारनि मोनदां आरोना मबाइला बे स्टिल कालारनिखौनो मोनफिनबाय आरोना सिगाङावनो गोसोम बन्दा दासो लागायना हरदोंमोन ना दा गावनानै थुख्रा जाजोबनाया बे ओमफ्राय मा होनो टेम्पारखौबो सोलायनानै लाबोखाबाय जिङाव ओरै गावखाबायमोन नालाय 150 थाखानि टेम्पार ओमफ्राय उनथिंजाय 350 500 थाखा ज्राव गारनानै फैलायबाय आरो कभार लाबावबाथ' थांबावसिगौमोन आरोना सफैस्लाब मोनि ओमफ्राय बेखौसो खबर आरोना बा मादि बिहरनो होदो फैसाया ओमफ्राय फैसा होगोन होनखादों जाला माला नङा आं फालानानै जमायो आरो बेबायदि एक्सट्रा बिहर होनाया जाया फैसा सेभिं खालामनाया बिदिसो बिना मोजां खेव गाज्रिबा हरफिननांगौ जायो ओमफ्राय जायोना जाया मोजां माबा ओमफ्राय जोरगोना जोरा र' मोजाङै इउज खालाम खुनु बुस्थु गारनो नाङा खोनाबाय खुनु बुस्थुखौ गारनो नाङा जुदि बायसान्स माबाबा सानथामाव गाज्रि जायोबा हरफिननो हागोन बेनिफ्रायथ' नों मबाइलखौ बिलांखादों माने स्कुलनिफ्राय फैनानै दसे बिदि समाव मबाइल नायोमोन नालाय टिउसन थांनायनि सिगां दा बेखौ मोनबा नायला होनदों ओमफ्राय बेखौ नांथाबबाय थागोन नोङो थादो दुगैहैदो ओरै रायलायबाय नालाय बिदाजों बेहा दै गांलायबाय दै लोंनो हे खोरखिथिंसो हरबावनांगौ जाहैदों गाहा ओरै स्कुटिनिफ्राय आजावगोननो नमुना फिसाफोर दंहाय आंना आजावहर बिथिं आजावगोन हे ओरैनो फैखाबाय बिथिं लोंनानै थांबानो जाबाय ओरैबायदि अखाजों जि गांहाबनाय बायदि आरो बिनाय सिस्टेमा बेखौनो 50,000नि मबाइल गोदानानै साना लादो मिथिबाय बाबा एकदम माबासिम 10 मोनजासिम बेजोंनो मोजां गेलेबाय थादो ओंसो होनदों दुगैदो दोनथ' आं एसे नायनो मोजां होनलाय गोदाव सोराव गैया जोंना जेबो जाया मा दा बुंथार चार्ज होनांगौ ना नकियानि बेटारिसो नायबा खेवनाङा बे मबाइलावनो जाद मोनबाय ओमफ्राय नकियानि बेटारिफोरखौ नों बुथुमबाय था नकियानि बेटारिखौ बे गाज्रि जाबाथाय सोफिननो हागोन ना मबाइलाव जाद होननानै आंखौ बिहरहोदोंब्रा बे 507 थाखा आरोना सिपिं चार्ज आरिजों जाबजों दे मा होनबावनो आरो जाबायना हा हेलौ मबाइलथ' बिला नंला ना दे आया सासेयाबो जइन जाफैबावलायबायसो बेखौ आदाया स्कुलावसो लांनांगौ दे आदानि स्कुलाव लांनांगौ दे नङाबाथाय आख्रमन खालामजोबगोन औ फन आदानि स्कुलाव लांनांगौ फन दे थारमाने मा होनना बुंनो आरोना दाख्लै आलासि जानायफ्राव ओरैनो एसे फैसा मोनबायना बिमाय एसे हरनाय बिबै एसे हरनाय आंहा बेजों बिदि बायनोसै जाबाय आरोना आंनिजोंथ' बिबाबो मोनखायाखै नालाय ओमफ्राय दाना बेजों माबाबाय नालाय आं माथो उफायबाव आं मोननांगौबो मेथाइ जिया बिदिखौनो बिहरनानै होदो मामि होननानै बुंबाय थाबायना उफाय गैया आरोना बिहरनो हाबाय ओमफ्राय जमायनाय फैसा एसे आद्रा दं बेखौबो लाफिननो नागिरदों आरोना बिमायमोन हरनाय बिबैमोन हरनायाबो आंनो बाहायनानै दंफैयो बिमायानो जाथ'जोब्बाय ओंखायनो दहाय बिमाया ज्राव पे खालामनांबाय आरोना
सोनाफोर जिबना बिदिनो सोलिगासिनो दं आरोना आंना गथ' गथाय खेंख्लें मेंख्लेंनो ओमफ्राय नंमारगौ आब' कबिथायाबो आंखौ वार्निं होखाबाय माने गथ'फोरखौ बारा देखायबाय थानो नाङा आगै होननानै आरोना फिसाफोरखौ बारा देखायनो नाङा माने गावनियाबो बे उन्दैफोरखौ माबाफोर देखायफ्लांनायावनो माने बिदि चेनेला प्रब्लेम जालांबाय होननानै आब'आ आंनो फोरमायहरदों आरोना कमेन्टआवहाय बांद्राय होख्राव होसोबाबो कमेन्टआ अफ जाखायो आरो होननानै आं एसे मिन्थिगौ खिन्थु उनाव बारे बारे अन खालामबाय थाबाय एखमबा अन जाफिननो नागिरो आरोना आंना बिदि जाबाय थादों ओमफ्राय जाबाय थादोंमोन माने आगोलावहाय ओमफ्राय नोंगौ आब' बुंदों गथ'फोर माबाफोर बिदि लाफाजाया आरो अबेबा दुगैनाय मानाय बाल्थिङाव दुगैहोनाय मानाय सोनाफोर आंहा दिनैनि दिना बिदिनो थांबाय आं बेखौनो फिसा ब्लग खालामनानै आङो शेयार खालामलायबाय आरोना आरो गथ' गथायजों लोगोसे ब्लग नङाबा आंना जिबानो गैखाथारा गिलुं गिलुंनो खालामसोमनांसिगोन आरोना एसे एसेनो जायफोरा आंनि बेखिनि ब्लग सोनो फराय जालांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच